nैबे गिर्जा ओमफ्राय नैबे दखान इडेन मार्केट बहुद नारें गोदै मा अनेक दोङो बिदिनो दखाना जों दायो गिर्जायाव थांनो नागिरदों मा खालामफैदों नोंसोर मा खालामफैदों नोंसोरो मा खालामफैदों माथो नारें गैयालै खालिसो माथो मा जादों मानो सेख'दों ओइ बे गिर्जा बे नुहुरनाया ओमफ्राय नैथिं दखान Nah, mahal. Iya, ini kan. Biar cingkling asli dia. Dia itu baik gerah, jangan dah gerah nasi ngodeng. Kamu siapa ya? Mana nak evening time? Dia Rahul, di sini Rahul. Sini kami ni. Ompray bicara dia nani saja, sahan. Dia kita lagi ya. Ompray ni sahan ya di lega kami ni ya ni bicara. Lagi tinggal. Maka link dah tu. Baik nama. Stage kena ini kita nak rasa macam apa sih? Nah, belum sih nanti aja. Stage show thangnya kita rasa deh. 스테이서 탄가시네 스테이서는 이미 마무리 데코레이션 그라 JP nama JP very important person ini tak kayak kadang lihat masa ni ya kurang kurang butuh lighting juga ini pun apa bahaya apa baik dia gerjani back side dong itu dia ada dua kita naik sampai tangga sih pendel lo tangga sih sana jaga sih sana ladeng sana dos takani गिर्जानि बेक साइडआव बेफोरबायदि पेन्डेलफोर दङ पेन्डेलफोर गामिनि जेफोरबायदि पेन्डेल बेफोर गासिबो गिर्जानि बेक साइडआव दङ नैबे मा होनो बेखौ कारेन्ट पावार हाउस बेयाव कारेन्ट साप्लाइ ओमफ्राय बेफोर बाखिफोरा गासिबो पेन्डेल गोजा नै फाग्ला ओमफ्राय नैबे गिर्जा
गिर्जानि ससे बारबोनानै बे दैखौ मोनो पेन्डेलनि सिगाङाव एदेनबारिनि दैसा पियर फ्रेस ओंखारो दैया बेफोर गासिबो पेन्डेल पुरा सी टाइपनि देग्लायनि पेन्डेलाफोरा जायगा होनाया आरो बे बाथाबारिनि सनाय बाथाबारिनि पेन्डेल माबा गेट बिसिनि गामिनि